आरो बे हानजा सुरनायखौ जोङो लानानै थारैनो जोङो गोजोननाय मोनदों। जोंनिया फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव जानो गोनां जों बर'नि बड'लेण्ड महोत्सब फालिनो थांदों। दा बे बड'लेण्ड महोत्सबआव जोंनि भारतनि गाहाय मन्त्रिया नुजाथिफैगोन। जोंनि गासै हाबाफारियाव बिथाङा बाहागो लागोन। दा बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय बिथांखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो जों बरायदों। जोङो बिथांखौ बयबो दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादा आरो बर'नि इन्टेलेक्सुयेल आरो बुद्धिजिबि हारिमु सिबिसालिया बिथांमोना मोननो हास्थायदोंमोन। बे हाबाफारियाव नुजाथिनायखौ हास्थायदोंमोन। दिनै थारैनो जोङो भारतनि सासे गाहाय दैदेनगिरि गाहाय मन्त्रि बिथांखौ जोङो मोननो हानानै माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ दिनै बे खुसिजोंनो गोजोनजोंनो बरायदों। गोदान दिल्लीयाव गोदोनि जे महोत्सब बड'लेण्ड महोत्सब बेवहाय नरेन्द्र मोदिया बाहागो लानायनि जि गोजोननाय बरायनाय हाबाफारिजों हानजा सुरदों बे समाव मा बुङो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, मिरु बर' थुनलाइ आफाद आरो मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै बिथोन बायदियै दिनै आसाम नाङै मोनफ्रोमबो जिल्लायाव जिल्ला एबसु आरो जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जिल्ला बर' हारिमु आफाद जथायै बे मोनसे रेलिनि मोनसे हाबाफारि लादों। मानोना जों बयबो मोनथिगौ फैगौ 15-16 नभेम्बर बे अक्ट'आव जानो गोनां दिल्लीनि जोंनि भारतनि राजथावनियाव साननैनि जि हाबाफारि जानो गोनां 15-16 अक्ट'आव बेवहाय जिहेतु बड'लेण्ड महोत्सब मोनसे बेवहाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि मानगोनां सिबिजाथाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा 15 अक्ट'आव जोंनि बे बड'लेण्ड महोत्सब हाबाफारियाव बाहागो लागोन। दा बेखायनो आसाम नाङै बिथाङा जि जोंनि जि हाबाफारियाव बाहागो लागोन बिनि थाखाय जोबोद गोजोननायनि गेजेरजों दिनैनि बे रेलिनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो सिगांग्रो हाबाफारिनि सिगां बे बरायनाय हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय गोबां जोंनि ओनसोलनि एबसुनि दैदेनगिरि, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि, बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना दिनैनि बे रेलियाव बाहागो लादों। बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। मानोना जों बयबो मोनथिगौ जोंनि जि बे बड'लेण्ड जिहेतु महोत्सब दिनै 15-16 अक्ट'आव खुंनो थांगासिनो दङ। बे साननैनि हाबाफारियाव जोङो बेवहाय जोंनि बर'नि मोनफ्रोमबो हारिमु बिथिंखौ बेयाव दिन्थिफुंनाय जागोन। जोंनि थुनलाइखौ जोङो मुलुग दरबाराव गोसार होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो जोंनि जिहेतु जोंनि राव थुनलाइखौ गोसार होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। दा बेनि थाखायनो दिनै जोंनि जि गोथार मोनसे जों जाय हाबाफारिखौ दिनै गोग्गोयै जों खुंनो थाखाय गोग्गोमै जों खुंनो थाखाय जिहेतु हाबाफारि लादों बेवहाय जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन। बिनि थाखाय जोबोद गोजोननायनि गेजेरजों दिनैनि बे रेलिखौ सिगांग्रो मोनसे बिथांखौ बरायनाय हिसाबै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिल्लीनि जिथु महोत्सब बे महोत्सबनि थाखाय आरो थांखिया मा? दा बेवहाय जोंनि थांखिया बेनो जिहेतु जोंहा बर' हारिनि जिहेतु जोंहा आंगो हारिमु दङ बेखौ भारतजों लोगोसे जोंनि हादरजों लोगोसे मुलुग दरबाराव गोसार होनो थाखाय बेखौ जोङो थांखि लादों। आरो 15 आरो 16, 15 आरो 16 नभेम्बराव भारतनि राजथावनि निउ दिल्ली एबा गोदान दिल्लीयाव साननैनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गांधी हिन्दुस्तानी साहित्य सभा मोनब्रै आफादजों जथायै फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव बड'लेण्ड महोत्सब बेखौ खुंनो थांगासिनो दङ। आरो बे बड'लेण्ड महोत्सबआवनो 15 नभेम्बर खालार खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बिथांनि बाहागो लाफैनायखौनो जोङो बरायनानै दिनै सारा बुहुमाव अदेबानि बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बुबा आरो बर' रायजो राजाफ्रा दिनै जोङो बिथांखौ आगोथियायै एडभान्सै जोङो बिथांखौ जोङो बरायदों जाहाथे फैगौ नभेम्बरनि 15 खालाराव बिथाङा मोजाङै जोंनि बड'लेण्ड महोत्सब हाबाफारियाव बाहागो लाफैनो हायो। बे थांखिखौ लानानै दिनै जोङो नैबे हाबाफारिखौ रनसायदों आरो बे हाबाफारियाव जिखिनि सुबुङा बाहागो लागोन बर' रायजो राजा जानानै जोङो
बयबो मोजाङै सहैगोन आरो नैबे जे साननैनि हाबाफारि 15 आरो 16 खालाराव जानो गोनां बे मोजाङै जाफुंसारगोन जोंनि जि लक्ष्य हारिमुखौ लानानै राव थुनलाइखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै बेयाव गोबां रोखोमनि सावरायनाय जागोन आरो बे सावरायनायाव अकल भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङाल' बाहागो लागोन बिदि नङा भारतनि गुबुन बिफाननि मन्थ्रि बिथांमोना बाहागो लागोन अखमनि मुख्यमन्थ्रि बिथाङा बाहागो लागोन बिटिआरनि सि प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन एबसुनि आफादगिरि बिथांजों लोगोसे जेसेबां दल संगठन थाबाय बे दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो जोङो मिजिंथिदों जोंनि जे थांखि आरो उद्देश्य बेयो गमामायैनो खोब मोजां भाबै बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसारगोन आरो सारा बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानो थाखाय जों जे सिमां सुजुदों बे फेलेबसेबाबो आवगायगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ आरो बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारथों इसोरनि खाथियाव आर'ज खालामबाय बाहागो लानायनि जि प्रिपारेसन थागथियारि बे फ्राय जोङो रेडि जाबाय फैगौ 12 खालारनिफ्राय जोङो रेलजों दावबायगोन आरो ओजोंहाय जोङो 12 खालाराव बयबो सहैगोन होननानै जोङो मिथिगौ आरो जोंनि बाहागो लानायनि अनजिमाया फ्राय 5,000 नि बारा आरो थानाय जानाय गासै सुबिदाखौ जाय जायगायाव जागोन बे जायगायाव जोङो थिग खालामनाय जादों आरो बेखायनो जोङो साननानै लादों जोङो मोजाङै थांगोन आरो मोजाङै सफैगोन आरो जोंनि जे हाबाफारि बे मोजां भाबै जोबगोन होननानै जोङो फोथायनाय दङ।